आइजो माहारिखौ असनमान होनाय जादों आरो मान सनमान हानि खालामनाय जादों जों बिदिखौ मोजां मोनाखै बिक्रम दैमारिया बेफोरबायदि आखल गियानखौ गारनांगौ हेलौ लोगोफोर फैलायबाय आरो मा दिनै बोथोरा जोबोद गरम थेवब्लाबो नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैबाय माखासे खामानियाव बेस्थ' ओंखायनो भिडिअखौ थाब थाब लाबोनो हायाखै आरो ना लोगोफोर बे समाव आं लाबोदों नोंथांमोननो माखासे भिडिअ जायफोरा गरम ना गरम खबर नोंथांमोना नायोब्ला मा सानगोन गोसोआव कमेन्ट खालामदो आरो ना जोबनायाव लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो दे बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो आरो ना दिनै माबादि माखासे जाथायफोर जोंनि गेजेराव दैदेनगिरिफ्रा खालामगासिनो दं सिगाङाव बिक्रम दैमारि बिथांनि फारसे जों ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ सासे आइजोखौहाय ना जयनिं प्रग्रामाव गोबानाय बा अननायसिन दिन्थिनाय ना जानो हागौ बिथाङा गावनि रंजानायजों बेखौ खालामबाय नाथाय बांद्राय गोसोनि रंजानाया मानसिखौ खैफोदाव गोग्लैनाय बादि दिनै बिथाङा मुं सुजानो मोन्दों आरो बिथांनि लागै दिनै BPF पार्टियाबो बुंजानो गोनां जादों बेबायदि जाथाया जादों आरोना बेजोंनो लोगोसे बिस्वजित दैमारिया बिक्रम दैमारिनि सिगाङाव माखासे फिसा बाथ्राफोर बुंनाय भाइराल जादों आरोना भिडिअ नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअखौ उनावहाय बेजोंनो लोगोसे माखासे मानसिफोर खोनानाय बादियावबा भिडिअखौ नुनायाव मा होनदों UPPLनो दिनै खामानिनि कुवारिनि खामानि मावनायावहा गावजों गाव होखारलायनाय दाङाबाजिया जादों आरोना लासिं सिंहाय दिनैनि दिनाव अनज्लायनानै बुजिज्लायनानै खामानिखौ मावलाङोब्ला गोजोना फैगोन नाङाब्ला गावजों गावनो सेलाय बेलाय जुनारफोरबादि सेलायनानै जायोब्ला बे मालाबाबो गोजोन जानो हाया आरोना थ' बेजोंनो लोगोसे सासे आइजोआ बिक्रम दैमारिखौहाय माखासे बाथ्राफोर बुंनानै सोंखारिदों आरोना हिन्जाव माहारिखौहाय बिदि खालामनानै लाजियाखै नामा नोङो ना बेफोरबायदि माखासे मोख्रा बेफोरबायदि बुंदों आरोना नाथाय आं बे आइजोखौ बुंगोन बिक्रम दैमारिया मावदों बे गोरोन्थि आरो बिनि गोरोन्थिखौ बियो साजाखौ मोनगासिनो दङ नाथाय सोरबाफोर गोरोन्थि मावोब्ला बेबायदि गाज्रि फाज्रि माबा मोनसे रिजायनानै रायोब्ला बे नुनायाव गोरोन्थि आरो नों जे माबायदि मानसिखौ मुगैयो बिनि आखुखौ गावनो खिथिना लानाय जादों आरोना दिनै बे आइजोआ दिनै बिक्रम दैमारिया बेफोरबायदि खालामनायनि थाखाय नोंनि नोजोराव गुन्दा मोख्रा जाबायब्ला दिनै गोबां लाइमोनफोरा गथ'फ्रा लोंनाय सोबनाय आरो गुवाहाटिफ्राव गोबां आइजोफ्रा बेबायदि देहा फानगासिनो दं नों बिसोरखौ मानो बुंनो हायाखै दिनै निउस मिडियानि गेजेराव ना दिनै नोंथांमोना पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय सोरनिबा गाज्रिखौ सोरनिबा ना गाज्रि माबा मोनसे जानायखौ सोंखारिनो ससियेल मिडियायाव ओंखारनो हायो नाथाय नोंथांमोना थांनानै बे गाज्रि खामानि मावनायफोरखौ होबथानो हादोंना दिनैनि दिनाव ना बे आइजोआ गावनो लाजिनांगौ आरोना गुबुनखौ बुंनायनि सिगां गावाबो मा ना गावा बेफोरबायदिखौ होबथानो खामानि मावनो हादोंना हायाखै बेखौ सानग्रोनांगौ आरोना रायनायनि सिगां नों गावनो सासे मोजां मानसि गुबुनखौ रायनो हाग्राब्ला फोसाबनो हाग्राब्ला बुंजायो नाथाय नों गावनो सासे पलिटिसियान पलिटिक्सनि लाबोलाबखौ लानानै नोंसोरो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंदों आरोना जों लाजियो मुगैयो बेबायदिखौ होननानै ना दाखालि बावैसो UPPLनियाबो सासे बोराय मानसियानो MCLA लायानो सासे सिख्लाजों हमजादोंमोन बै समाव गावनि मानसिखौहाय जेबो बुङासै जानो हागौ आरोना बे आइजोआ दिनै गुबुनखौहाय सोंखारिनो हाबाय नाथाय आं दिनै बेखौसो बुंनो सानदों सोरबाफोर गावनियाव गावनि न'खराव गावनि हान्जायाव माबाफोर गाज्रि नुदोंब्ला बेखौ फोसाबग्रो बिनि उनाव गुबुननिखौ फोसाबनो नाजा नङा रायजोफोर ना गुबुनखौल' सोंखारिनानै दुंहाव थासारिखौल'सो लाबोनो हायो नोंसोर नङाबाथ' जेबो खामानि गैया पलिटिक्सनि मानसिफोरा ना थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदों मोनसेनिफ्राय मोनसे अब्ला नोंथांमोना नुसिगोन मा सोर माबायदि बुंदों आरोना थ' नायलांदो लोगोफोर बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होनानै बिनि जोंखौ अखनमान होनायखौ आइजो माहारिखौ असनमान होनाय जादों आरो मान सनमान हानि खालामनाय जादों जों बिदिखौ मोजां मोनाखै बिक्रम दैमारिया बेफोरबायदि आखल गियानखौ गारनांगौ आइजो माहारिखौ बेफोरबायदि असनमान दा खालाम आरो आइजो माहारिखौ बिदि खेनसे नङा खेननै नङा दैमारिनि सायाव बुंनो सानदों सासे बिक्रम दैमारिया सासे आइजोखौ गावनि आखाइजों गोदोनायाव ओरैबा ओरै गोबानानै लादों जों बेखौ मोजां मोनाखै बियो गुन्दागिरिनि आखल बा गुन्दागिरिनि बेबहार सोलिदों जों बिदिखौ मोजां मोनाखै बे सासे मोख्रासो सासे आइजो माहारिखौ बोरै बेबायदि गोबानानै लानो हाखै बियो खेनसे नङा खेननै
जों बिदिखौ मोजां मोनाखै जों बिदिखौ सुखुवाखै जों बिनि थाखायनो आइजो माहारिया जों बेफोरबायदि ससियेल मिडियायाव होनानै बिनि जोंखौ अखनमान होनायखौ जों एसेबो मोजां मोनाखै मानो होनबा जों आइजो माहारिया लामा ससेबो हान्थिनो हानाय नङा मानो फैनो नोंसोर